बिटिसि बिसायख'थिनि गोख्रों बारा जेरैथिंबो बारगासिनो दं। मसलपुर बियाबाव BPF दोलोआ बिग जिर'। थारैनो हाग्रामा महिलारिया गावनि BPF दोलोखौ सामलायनायाव फेलें जादों नामा? फिन आरोबाव BPF दोलोनि गेदेर खहा। मसलपुर बियाबनि सिङाव थानाय BPF दोलो आरो बारग' NDPनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान। सानफानि उनाव सानफा BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरिफोरा BPF दोलो नागारगासिनो दं। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोनि हारिजों लोगोसे गुबुन बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनानै गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जागासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैयानि सानाव मुसलपुर बियाबनि सिङाव थानाय BPF दोलो आरो बारग' NDPनि गासै सा 12 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। जों दिनै UPPL पार्टियाव जइन जानो फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो UPPL पार्टी दैदेननाय किसुमान माबाफोरखौ नुनानै जों मोजां मोननानै दिनै जइन जानो फैदों आरो। नोंथाङा मा पार्टियाव दंमोन? आं आगोल BPF पार्टियाव दङमोन। सिगाङावनिफ्राय दंमोन? BPF पार्टिया जेब्लानिफ्राय माने 2003 स्टार्टिंनिफ्रायनो दंमोन आरो। मानि थाखाय जेनेबा BPF खौ नागारनो गोनां जाखो नैबे समाव? BPF नागारनायनि बेलायावथ' जोंहा जों UPPL नि जिखिनि मावनाय खामानि बेखिनिखौ जों नुनानै आरो गोसोजों मोजां मोननानै फैनाय आरो। नोंथांमोना मा समस्थिनि? जोङो मुसलपुर समस्थिनि। दा मुसलपुरावहाय BPF नि थासारिया माबायदि बर्थमान? BPF नि थासारि हिसाबैथ' जों बिदि नुनायाव जोंथ' दा फैनायनिफ्राय फैगासिनो दङ BPF पार्टिनिफ्राय। नै दाखालिसो जोंनि बारग' MLA मानगोनां हितेश बसुमतारी सारा जइन जाबाय। दिनै साबेसे जइन जाबाय नोंसोर? जोङो दिनै टटेल 12 जन। फैबावगोन नामा नोंथांमोनजों लोगोसे गुबुन लाइमोनफोर? सावरायगासिनो दं, बिदिनो फैगोन आसा दङ। मुसलपुर समस्थियाव दा बर्थमान BPF नि थासारिया माबायदि, जिहेतु नोंथांमोना BPF नागारनानै दिनै UPPL आव जइन जाफैनो गोनां जादों? BPF नि थासारि होननाय बायदिबाथ' दा जों बारा इसिबां माबाखौ नुहुराखै, मोजांखौ नुहुराखै। BPF निफ्रायनो जिखिनि फैगासिनो दं BPF निफ्रायनो फैगासिनो दं। बे लासैनो बिदिनो जोबलांनोबो हागौ BPF पार्टी होननाय। BPF आव थानाय समाव नोंथाङा माबाफोर बिबान लानानै खामानि? बिबानाव आं जेबो गैयामोन। BPF नि ओरैनो वार्कार्स हिसाबै दंमोन। खुलुमबाय, नमस्कार। আজি আমাৰ এই মছলপুৰ সমষ্টিৰ পৰা আজি কোকৰাঝাৰ মেইন হেড অফিচত আজি আমাৰ UPPLৰ মুখ্য সম্পাদক ৰাজু কুমাৰ নাৰ্জাৰী ছাৰৰ সন্মুখত আজি আমাৰ BPFৰ আৰু ex-NDFBৰ আমাৰ UPPLৰ দ্বাৰা আকৰ্ষিত হৈ আজি জইনিং কৰে। আৰু যি আমাৰ UPPL দলৰ যি শান্তি আৰু প্ৰগতিৰ যি মানে চৰকাৰ তাত আকৃষ্ট হয় আৰু আমাৰ যি ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰৰ যি আমাৰ মছলপুৰ সমষ্টিক মানে মডেল সমষ্টি হিচাপে গঢ়াৰ তেখেতৰ যি এটা প্ৰচেষ্টা তাৰ আকৃষ্ট হয়। আৰু যি 17 বছৰ কালতো মছলপুৰ সমষ্টিত এনেকুৱা মানে কাম হোৱা নাছিলে, যি আজি আমাৰ 4 বছৰত ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰে তাক দেখুৱাই দিছে। তাত আকৃষ্ট হয় আজি BPF আৰু ex-NDFৰ পৰা আমাৰ UPPL দলত জইন কৰে। ইয়াত আমি তেখেতসকলৰ বিষয়ববীয়াক আনি কিনে আমি ইয়াতে 12 জন আজি জইন হয় আৰু অনাগত দিনত আমাৰ সমষ্টিত আৰু শতাধিক লোক জইনিং হ'ব। বৰ্তমানতো BPFৰ এটা মানে গৰাখহনীয়া সমগ্ৰ BTRতে আজি BPFৰ গৰাখহনীয়া মানে আৰম্ভ হৈছে। আৰু আমাৰ মছলপুৰ সমষ্টিত এতিয়া বৰ্তমান ক'ব গ'লে সুনামিয়ে হৈ গৈছে। মছলপুৰ সমষ্টিত এতিয়া BPF বুলি ক'ব গ'লে এটা শূন্য বুলি আমি ক'ব পাৰোঁ।